অফিসারন স্কুল রং নকলাও পার্টি আইপিএফটি tei tipra by luar zizak kaisa combine kelai lugu kutum ni panda o panda ni acupang te o acupang ni yagulobo o zakat ini o panda no mucang lena ni bagai paisok paizak tipra mothani ngai Sini ex MLA Borom Genang Sir Onimes de Borma Teho Tongo Jaga Sini Di Pramothani Ingino Pai Sokpaizak Sijak Nukjak Tei O Hayung Beraizak Sini Borom Genang Da Anthony Tei O Pandanon Naktotok Kati Sana Bagai Pai Sokpaizak Sini Sikla IPFT Hekabayot IPFT ni General Secretary Borom Genang Sugro Charon Nawatia Tongo Sini Party IPFT ni Central Committee ni Office Secretary Borom Genang Buddho de Borma Te O Pandawo Tini O Pandano Naithok Khlajani Bagai Chongjak Sini O Amchairino Runil de Borma Tipra Mothani Tejini party IPFT ni bo o division ni president secretary yot IPFT ni te o jaga phai manjak jak amsai ni jotto rangsak ni lukurok marai kising mafani soman saksalai te anislai kusurok nobo ani khaksang ma te hambaya pharo जों जतनो साइमनो तिनी ओरा जे फाइजाक जे थानाय 19 तारिख साइरिक फांनि सानजा जराव पार्टी आईपीएफटी ते तिप्रामथा चिनि बुबाग्रानि बिसिंतै ओ त्रिपुरा हास्तेनि लाइबुमाव Ketal khlayakoy je itihas chengrika Thansani je mari kaisa platform of hai samung tangnani o Thansani mari no nuguino Tripura hastini jotto lukurok tabuk kha bachajak kha thangsajak je omohai mari lai thangnai salrogo Waisapano nugyakho Omo haikeno जों तिनि थानसा अंग्लाय मानखा फियाबा थानसा अंग्लाय मानखा आनजुसबायनो तिप्रा सारकनि नाहारमुं तिप्रा सारकनि मानना नांमानि मानखा आमुयाखौ ताखौ ताय बहुक्षम थानसा अंग्लाय मानखा ताबुक आ थानसानि बिसिंतै तिनि नाहारमुं न जेसुक जरातै जों सक्सेस खालायमानिया आमसुक जरातै जों जबा खालाय तंनानै थानसाखाय गायसे आ थानसानि दाम दंनाय ताखौदा बखौ इयाखा थानसानि कोनो दाम दंला आबुनि बागैनो नों आं जत्त बेबागनो गुबै हामजाक मुं मा दंलायनाय गुबैनो दफानो हामजागै मा दंलायनाय गुबैनो दफानि बागै सामुं मा खायलायनाय अजागा Chongmari phai tongo chongmari mai laika hangkai no thansano pogui thangka chongmari lai sito asuk laika hangkai no thansa pogui thangka hangkai inglag sini naharmung Tipralen sini naharmung Greater Tipralen amo manya sa porjonto chini choba जों choyawi khawalai tongnai o thansani maritei hangkai se o thansa unglaimani value heka abuni dam tongnai takukte buhuksom tini Party IPFT by Tipra je Thansang mani NC de Borma te sini Bhubagra Pradut Kishore de Borma ni bisingtei je Thansang mani o Thansang manu nugui Tripura ni je Tripura sa hinjaya rok hai khaba je National Party khlai tongnai rok ungthong bo BJP ungthong bo CPM
उंथुंबो कांग्रेस उंथुं अ हास्तेनि गुबुननि दफारि राजनीति बदल खालायनाय रक उंथुं अ हानि गोबांमा लेखा गोरों हायगो सैखोरों शिक्षित तिप्रा साया रक जतनिनो बखरक बिहिमजाक तामनि बागै बखरक बिहिमजाक ताबुगले त्रिपुरानि तिप्रा सारक 100% यापानो प्राय 90% तिप्रासा तिनि थानसां लायखा ताबुगले चिनि बिपद दङ बरक साइमानो बंनि बोखाव बरक बिश्वास दङ पयित खाय बरक अ हानिया हिनै बरक सावि मानो साका साका हयतो फुलुगै मानो अ अर जोंबो आगिनि सिमिनो फाइजाक अब जोंबो अ हानि बरक न जोंबो अ हाव तंनानि बागैनि फायो साका साका सावि मानो किन्तु बा साक साक तो ताताल साइमान्याब्ले बिनि बोखा बिसिङो दुजाक दङ खा दुजाक आमंखा अम बंनि हाया हिंखे जों दिनै नुगौ गोबां मा पत्र पत्रिकाव कारण नेचारेलि जों जतनो साइमानो अर जे दंनाय रक सिनि तिप्रा सारकनि खरक बुसुगले सैजाबनाय पत्रिका रक दंबा जे आ पत्रिकानि मालिक रक एडिटर रक बरक लागातर चिनि थानसांनो बोखा बिसिं खादुजाक आबुनि बागै IPF तिबाय तिप्राहा थानसां लाइमानि आमनि तयै ताबुक फानो बरक चाइटकनाय जे कुनु मते फानो अ थानसा अंनाय रक थानसा ता तंथं बरकनि अ थानसानो जेसा खालायफानो जों सुक्रुकना नांनाय अ काम चलिवै दङ ताखुकते बुहुकसं जों आबनो खुनजु कुक्रुकबाय मकल कुक्रुकबायखाय जों नायचमै मा तन्नाय जोंनो ननो आनो जतनो गोबांमा माजरा बेरै कक सानाय जे ननोबा IPF तिरकबा तिप्रानो आहायचे नांनुंगिया खाय जाय नांगिया खाय तनब्ले तिप्रानो थांसाय गुनाय IPF तिरो थांसाय गुनाय अम हायखाय गोबांमा माजरा बेरै करे कक सानाय दाखुकताय बुहुकसं आबनो जों पाल्टा जवाब मारिनाय बाहायके जोंनि थानसा तमानि बिसिंतै चिनि गुबै हामजागलायमानि बिसिंतै सुदु राजनीतिनो तरजाकमा बाय सिमिया चिनि दफानो मोथांना हिनैसे जों दिनै राजनीति खालायनो रोङिया तुदै फानो दिनै नों MLA बोजासेदै बोजायाखै जों ते CPM नो अ जागानि नरै मानलियो हिमानि परसे जोंबो राजनीति फायजो जों आगि जेरै फांसेनि कुनु राजनीति बे गोदाल जाकरै दिनै जों अ हानि बुसा तै अ हानि मालिक जों तै चिनि अधिकार गरैखा चिनि जों मानथाय सप्ताहनि हयते जत जागावनो सेप्ले जागै दंखा जों थांनानै लामा हंगाय कायसनो दंसु जों तिप्रालेन नांनाय हिनि जों आबनो बुजियैसे दिनै राजनीति खालायनानै बागै नंखर जाक दाखुकते बुहुकसं आबुनि बागैनो दिनै जोंबो IPF ति खालायो हिनपानो दिनै बुबाग्रानि जे नाहारमुं थानसा खालायनानै दिनै आबनो चिनि NC सार बाय बर कक सालायै चिनि IPF तिनि जनरल सेक्रेटारि चिनि मेबार कुमार जमातिया बाय कक सालायै दिनै अ थानसारि कायसा प्लेटफर्म फायमानखा दिनै बरकनो चिनि बुबाग्रानो NC सारनो मेबार कुमार सारनो जतनो आं हामबाय रिवि कुलपाइया ताबुक जों चिनि नाहारमुंनो बाहाय खालायै सक्सेस खालायनानै आबो जों चिनि प्लान मा खालायनाय बोसोरगांगो एडिसि निर्वाचन दङ ठीक न चंमारि दङ ठीक न हायफानो एडिसिनि चंमारियाव जों तिप्रा मथाते IPF ति आजागा सरकारो आसुकसिनाय आबो साना नांगिया आबो अलरेडी 19 तारिखनो आसुगै पाकेहनि बाबैना हासरि दाखुकते बुहुकसं फियाबा आमसुकबायनो सिनि खा कसमै थांका हंका इंगलाक आमसुकबाय सिनि खा कसम का हंगला इंगलाक दाखुकते बुहुकसं जों सिनि नाहारमुं तिप्रालेन हेकबे ग्रेटर तिप्रालेन आरो जों मा सगैनाय
o lamao himtani lamao kisisa जों जामुं नुमुं मानथाय सकथायनो नायलायै जों खाखयलाय दंखायलाय देंलिया जिनि नाहारमुं टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्डसे अ लामाओ किसा मिसा जों नौलायखांखाय मानलायनाय आखलायनाय आमोबाय जिनि नाहारमुं किन्तु साक्सेस जोंलाक যতটুক যেদিন পর্যন্ত जिनि आगुलो जों जे जागा सगैनो नांगौ आ जागा सगैयासाक जिनि आन्दोलन जों चालुबै मा थांनाय के आनिस्लाय उकुलको जिनि बरंगुरां दावनि मेस दंखौ बनोद जों जेरायफोरनि सिमिनो जों रेसपेक्ट खालायो मानियो बिनि नगबो थांगो राजनीति खालायबानो थांगो एस ए ब्रादार हिसाबै जों बेरायलायो बिनि बुखौै जों कक होना लायनाय कक आं पाइथागो अमनो सानाय फायदि जों 19 तारिखनि सिमिनो आं पार्सनेलि बुबाग्राबो ककनो सालायका ताबुकनि हयते जे त्रिपुरा हास्तेओ जेखिनिफानो प्रग्राम उंथुं आईपीएफटी फानो प्रग्राम नारजाक तंथुं त्रिपुरा फानो प्रग्राम नारजाक तंथुं जतनो कम्बाइन खालायै थानसा खालायाखै जों प्रग्रामा खालायनाय के ताबुकसिनि यत आईपीएफटी नि रेलिबो चलियो दंगो आरोबो नरनो जों जतनो इनभाइट खालायो जे जागा थाना मुतुबो थाङै मानो कक गेते कैसे आंबा आ प्रग्रामाव इनभाइट सेमालाय मायाब्ले आं बाहाय थांनायबा अ मेन्टेलिटी अ वानसुमुंनो जों याकारसिदि ओंखायनो जिनि तिप्रासानि बागै जिनि दफानि बागै गाहामनाय कोनो जागा कोनो इनभाइटेसन माना नांया दफानि सामुं खायनानि बागै हिंखाय इनभाइटेसन खायाबानो नों आगुगै मा थांनाय आमसे जिनि वानसुमुं मा दंनाय ताखुकते बुहाकजों ओंखायनो जिनि साक्सेस अबশ্যই फायनाय किन्तु अ जागा आं इनभाइट माया आं थांया आमतिता हिनलायसिदि ताबुक जतनो जों थानसाङै सामुं खालायनायनि थानसा खालायरिखा ताबुक जों जतनो गामि तंनाय आगरतला तंनाय परिनाय परिया सामुं खालायजानाय साख्रि खालायनाय जतनो जों थानसा खालायाखै जों बोसोरगांनि सामुंनो मा खालायनाय ताबुकबो जारा जातीय राजनीति खालायै अ थानसानो जों सेजावै कक साइ तंनाय रंनो आं कयनानि मुचुंगो जे फाइसिदि थांनाय लाइबुमाव 70 बछर लायखा अमहाय प्लेटफर्म केबो खालायमान्याखौ आं निजित नुयाखौ खुबो खोनायाखौ ओंखाय मियारगो जों गोबां प्रग्राम नुखा जिनि त्रिपुरा हास्तेनि बरंगोनां एमपि दारेबती साव 0/0 मिलिलायखा माने 0/0 जुग दंलायखा इजिकल टु 0 नंनाय नगै बेलायखेनो खाखामो जे त्रिपुरा सातदै अमहायखे 0/0 जुग खायखाय 0 नाय हिनि जे कक सामारक नगै जों 0/0 बोसोरखौ आबो एडिशननि रिजाल्ट न कक सानाय थियाबा ताखुकते बुखुकजों जों आबरक नबो आसो बरंनि दिगे नजरियावै जिनि सामुंनो जों खालायथाना नांनाय बुइतामो सावै दं बुइतामो हिरि दं आबरक नबो जों आसो नजरिना थांला कारण आबरनो नजरिना थांगांखाय जिनि आलादा टेनसन खरस आ जागा आबुनि सिलाय जिनि हिमुं सिं हिमै दंनाय जिनि नाहार मुंगो जों जे सगैयासो हिमै दंनाय बुइजे सापानो साइतों तुं जों जतनो दाउ त्रिपुरा ते आईपीएफटी जतनो थानसा खालाय जों सामुंमा खायलायनाय आमसुमुं सितुं आईपीएफटी लं लिभ त्रिपुरा लं लिभ महाराजा की जय हो जतनो खुलुमबायखा